लोगो मोनजोब्बाय नै मा ओइ खारनाङा खारनाङा गोथाव नंगौना नङा आब'ना गोलैबाय न'नाव थांगोन ना थाङा जानो गाबोनसो थांगोन दिनै थांला मानो थांनो मेलायाव मेला थांसै ना होन दे ए नायनानै होन आयं मा होनो नों थांनो बाबु अय थांनो गाखोदो थांनोसैलाय थांनो दे खोन्थादो मोगथाङाबो खोन्थादो लै बाबु खोन्थालाय बाबु खोन्थादो मेलायाव थांसै मेलायाव थांसै मेलायाव थांसै नों और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी लोगोफोरजों दा मोनफैबाय आरोना नायनो हागोन नै बानायगासिनो दं दासो कमप्लिट जायाखै दाबो गाखोदो दे ए जिराय बा बाबा बुंसालायदों hey wah hey deh neng harusnya gakoba sasi gako nih abu gakobai sanibu mende wah moktana belum gakobai hey neng melew fainan ya babu ini mele ya moktang oi moजां नंगौना नङा हा ओइ मोजां नंगौना नङा बानायगासिनो दं नै दासो 14 निफ्राय दं 14 निफ्राय हलिनि जाम्बुगुरि गामियाव पुरा जोबोर गिदिर जायो आरोना हा फैद' दे सिखारदो फै ट्रेनखौ बानायगासिनो दं दासो मोनफैनाय लोगो लोगो होथारदों खारनाया दहायनिफ्रायनो फुंनिफ्रायनो लेंगासिनो दं मेला गाखोनो होननानै इजासो दे गाखोदो wah मोगथाङा मेला गाखोबाय ओइ बिजा नङा दलद जिराय तामेन इजानाय मेव गाखोनो होनदों नोङो मेव गाखोनो अबेयावलै दहायनियावसो गाखोगोन गोलैगोन मोजां मासि दुस्थ' नोङो हा पुरा दखान जाजोबगोन बिजा ओइ हमथाहैगोन लासैथ' लासै लासै गोलैगोन लासै बा अबेयाव गाखोनो नोङो बेहाय गाखोनो हा हनै माबा निलाय हाबदो लासै गाखो दै लासै थाबाय दे गाखोदो दे जाबाय दे यायनो बा माबा मेला गाखोबाय बा ओइ बिजा नङा यायनो जिराय र' आंबो खोनानि होनि सिखात गंहोलाय खेवाखैनो गं दे एबार दे जिरायदो तुमेन गुड बय बा दासो बा मोगथाङा मेला गाखोबाय ओइ जानाय मा सिरि बे मोनफैनायखाय सिरिथार बियो मेला गाखोनानै मोजां नाङाखै ओइ मोजां नांगोन ना नाङाखै मायाव गाखोनो आरोबाव
Yan gakhidli. Toh, sabai. Sabai na? Orang kulin do. Deh, angkat deh. Biji kalam gua. Lasing kat. Mari kalam. Oh ni, masa karku. Deh, kakin si Malik jatuh nengah. Oi, parna. Golangkan. Parna. Rasa gas numi jabe. Toh. Lasi. Meo. Pai toh. Where dong. Legaman jebay nih. Ma. Hei, karena. Agak lah. Mayo. Nih. Magtang. Hei. Wah. Hah? Hei, sekarang sih. Beda. Hei. Giligan hom. Manci kardogas nung bilai. Hei, nono tangsi. Toh, nono tangsi. Na tanga tane. Dan tangsi. Hah? Nono tangsi. 1 minute later. Helikopter kakinya. Nih, video. Bilai video. Habde. Sanibab. Wah. Bye ende deh jengke bye ende. Bye. Oh ni jat bukan nak. Ayo karbis made bele. Pido tangsi. Mau tangan tane. Hah? Bega. Oi, uncing kandam nani bale ko nang na. Oh no. To jila rai demo no thane uda larai taragai. Raisa nih. Orai dokan jajobgोन आरोना पुरा dokan फैजोबो 14 निफ्राय 14 दा दिनैथ' 10 तारिख ना आरो सानब्रैल'सै बेफोराव सब मेला सेला जाजोबगोन 14 आव हलिनि आरोना बेहाय लोगोफोर एबार सोर सिंगार लाबोनाय जायो लास्टआवसो माबा मिथिनो हागौ आं खोन्थागोन दे आं भिडिअ बानायबाय थागोन दैलिक नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बेनो आरोना मामाया मन्दिरा जों गामिनि कृष्ण मन्दिर न'नो थांसै थाथाय मोनाना न'नो थांगोन ना थाङा जानो गाबोनसो थांगोन दिनै थांला मानो हो मा होनदों मानो थाङा दिनै
ओरैनो गेलेनोसै नों बेहाय गेलेनोसै मानो गेलेनो हा बाबाय नों न'आव थांनो न'आव थांनो बाबाय नोङो हो न'आवबा लांसै आं न'आव हो थाङा बेयाव गाखोनोसै जोंहा सानै जाहैनोसै ट्रेनाव गाखोबा मा जायो होनदों गोलैयो बोरै गोलैयो आदि होनो नामा गोलैबा हा मा जायो ट्रेनाव गाखोबा गोसा होन हा मा जायो खोन्थायाबो गावा ट्रेनाव गाखोबा मा जायो होन गाखोआ ट्रेनाव थिखिनोसैलै नोंखौ गाखोना गाखोआ सिखाव थायो गियो नों ट्रेनाव गाखोनो ओमफ्राय हेलिकप्टारावसो गाखोगोन नोङो मानो हा इलायसो गाखोगोन नोङो फैसा लायो बे गाखोबा गाखोआ थाथै जानोसै नोङो राव खालामबासो माबादि रायलायबाय थायो दे होन मायाव थांनो न'आव थांसै बे थांगोन मा लायनो बेहायलाय मा थायो बे ट्रेनाव गाखोबा मा जायो बै ट्रेनाव गाखोबा मा जायो हा बाबु गिबाय नोङो ट्रेनाव गाखोबा मा जायो आदि होनो नामा बैहायसो गाखोगोन हामालै बेहाय गाखोनो ट्रेनाव गाखोनि फै ट्रेनाव फै ट्रेनाव गाखोनि ट्रेनाव गाखोनि फै ए ट्रेनाव गाखोनोसै ना नों गाखो आं गाखोआ नों गाखो दै आं गाखोआ नों गाखो दै नों गाखोआ मानो नों गाखोआ गियो बे खाव फैयो नामा आयु खावना बेखौ नायनानै गिबाय आरोना बियो गिदों नोङो बेखौ नायनानै बेखौ खाव होनोना बियो आम होनो बोरै आम होनो बियो बे आम होनो जागोन नोंलाय बाथिखौसो जागोन मोसानो सिखायगासिनो কি কি আছে 30 টাকা কুলবি আছে বাটি আছে না নাই বাটি আছে ভাই বাটি গিয়ানো বাবু ওই কোন খাবে গিয়ানো কফি আছে কিমান লয় খাবে কোন এইটো খাব নোৱাৰে নং মাখে জানে যোৱা হা কোন ঢুকাবে দুধওয়ালা না কফি নেবি কফি কোনে দোৱানে দে দে এসিবাও बोरै ना नों जालाय देलाय आइसक्रिम मोनजानानै खुसिथार सानैबो इस आइसक्रिम दौलायदों बिब'आ जानानै फैदों नै थ' थांसै थ' न'आव थांसै न' थांगोन ना थाङा होननायाव गाबोनसो थांगोन जालायलायदों थ' न'आवनो थांसै आयु मा जाखो गोथाव नंगौना नङा आब'ना गोलैबाय नों जाबावनो जाला दखानाव जाहैनोसै थ' दखानाव थांसै ना थाबावगोन बेहायनो थालाना थांसै ना न'आव दस टका जालांसै थ' थांसै थ' होमबा फैदो दे जाग्रो आइसक्रिमा